बेरेफुंजानि नै आंहा नोंथांमोनजों एसे भिडिअ शेयार खालामसैलाय। ओमफ्राय ओंख्रिया नै मैथा, जि मोजां मैथा उन्दै गोरलै ओमफ्राय अमा थिगसे लागायथारसै अमाजों मैथाजों एसे रुनानै लानोसै। आरो एरजायाहाय बियो माबा लुसोनो नागिरो। अमाया मोनबाय लोगोफोर, फ्राय एवबाय माखासे। फाइनालि लोगोफोर आंहा अमा बेदरखौ माखासे खांनानै दोनबाय फ्राय दै होनानै फोमोनखादोंमोन। एबार मैथाजों संबावनोसै एसे। मैथायावबो बांद्राय नालाय बेखायनो फोमोननानै माखासे खांनानै दोनबाय। अमा मैथा लोगोफोर, अमा मैथा। अमायाथ' मोनखानायसो आंना, ओमफ्राय दै होनोसै। लोगोफोर मादैया जानोसैलाय। ओमफ्राय नोंथांमोनहा नायलांदोलाय, ओंख्रियाथ' बिराद गोथावखा। अमा बेदर होनबाथाय फिसा फिसौ जाथि बंस' बावगारजोबलायथारो। अमा बेदर होनबा थैबाबो बावनो हाया आङो। बेमार आजार जाबाबो आं गारा, जानासो थैगोन, जायालासिनो थैया आं रानखाब खुखाब। अमा फ्राय एवबाय, थाइबें खाजि, बानलु थाइथाम, मैथा अमा बरिया। ओमफ्राय जि गुदुं, अमायाबो दरथामल' नै गिदिर। मैथा अमा। मैथा ओंख्रिखौ बांद्राय लाव जानो आं एसे माबा गोखैखा नालाय, नास्लिबासो गोथाव जायो। बरिया। मा थाम्फै। थाइबेंखौ थाइसे जाखांबाय आं ओंखाम जानायनि सिगां। आरो दा ओंखामजों जाबावबाय, गुदुंथार। बाजाराव थांसै, दखानाव ओंखाम जाना माबार ओमफ्राय लोगोफोर दिनै सनिबार दे, सनिबारबाबो बाजार दं, फै। क'क्राझार टाउना बैसागुनि खुला।
बरिया मोनायावबो अखा हाबावदोंसो जोंनाव क'क्राझाराव बेदर दंबावो मैथायावबो लुगैनाङा दै सनाफोर जोबोद गोथावखा नोंसोरबो संनानै जा मैथा गोरलैजों अमाजों गोथाव मोनो आं खिन्थु बोरायबा थावनाय मोना बेखौ हंखंआलाय खाथिनि बिहारि दावरावथार ओमफ्राय लोगोफोर बेखौ आं हारसिं लागायनानै जानोसै भिडिअआ गोलाव जायो नोंथांमोनजों जाबाय थाला जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बाय बाय